लोगोफोर बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। लोगोफोर आंनि गोदान मोनसे ब्लगाव बयखौबो बरायनाय जासिहरबाय। लोगोफोर आं दिनै मोनसे ब्लग लाबाय आरो स्कुलाव माने जोंहा दिनै मेट्रिक होनाय स्टुडेन्टफोरखौ माने बरायनाय माने प्रग्राम दं आरो ओमफ्राय बेयावनो एसे एनै देलायनानै ओंखारलांबाय आरो बे स्कुलाव थांसै आङो। नालाय थादो लोगोफोर दिनै बे ओमफ्राय उनाव मा होनो जोंहा हांख्रायनानै लिंहरजानाय आलासि सार फैला फैगोन आरो ओमफ्राय बिथांमोनबो फैगोन ओमफ्राय गेदेर गेदेर आलासिफोर फैगोन ओमफ्राय नायलांबाय थादो दिनै भिडिअ इन्टारेस्ट जागोन ना नै आंनासो दा आं दा स्कुलाव थांसै आरो नायलांबाय थादो दिनै भिडिअ माबायदि जायो। हाबलांसै मोजां दो नै जोंना मिसाबो नायदो नै ओमफ्राय मिस सासेया नै ना मिस नालाय सिदा थांदो सिदा भिडिअ लादो इनो मिसा नै नै जोंना मिस सासेया भिडिअ लागासिनो नै क्रिस्टि मोसाग्रा माबायदि जागोन इन्टारेस्ट जागोन आरो ना ओमफ्राय जोंना स्टुडेन्टफोरानो क्रिस्टि मोसागोन। नै Good morning guys. Good morning guys. Hi. Hi guys. बयखौबो लाभिउ बिसोर नायग्रा आं गेजेर गेजेर लालांनि सिगांसो लानोसै आं स्टुडेन्टफोरा जि देलायदो ओरै आलासिया फैथ'वाखै आरो आलासिखौ नेबाय दं। मिसाबो भिडिअ लागासिनो नै मिसा बेस्थ'थार मालाय मबाइलाव दै मिस समायाबो दिनै बिराद देलायदों प्रग्रामाव। सार दसे सारथ'राबो सार थारमाने आं एसे गारिफ्रा डिस्टार्ब जादों दे होनबालाय थाथ' दे ओइ आखाया आखाया गासिबो भुमिका आखाया आलासि हाबफैबाय मानसिफोर हाबफैबाय बिदिनो लाबाय था नै लोगोफोर जोंहा हांख्रायनानै लिंहरजानाय आलासि फैला जे बरगयारि सारा मोनफैबाय आरो ओमफ्राय नै लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो दिनै भिडिअ जोंहा एसे इन्टारेस्टिं जागोन। फैला सारखौबो जोंहा गाहाय आलासि महरै लिंहरदों नालाय नायलांबाय थादो लोगोफोर फैलाय लामाखौ एगारना ला इसोरो
नोंथांमोनहा गोसो होदों होआखै आं मोनथिया नाथाय सिरि थानायखौ आं गोसो होदों होननानै सानदों दा बेखायनो नोंथांमोनखौबो आं साबायखर बावनानै आंनि बेखेवनाय बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों जोबोद साबायखर थाबाय बेखेवगिरि आलासि उमेश ब्रह्म सारा गोबां जोंनो बेसेन गोसा बोसोन होबाय बे बोसोनफोरखौ जोङो जुदि गोसोआव लानानै आवगायनो नाजायो अब्ला जों इयुनाव साफा साफा गाहाम सुबुं जानो हागोन सुबुं सम्पद जानो हागोन आरो सासे बयजोंबो बाख्नाय जानाय अनसायजानाय सुबुं जानो हागोन जों बेखौ नुहुरो दा बेनिखायनो मानगोनां गार्जेन बिथांमोनजों लोगोसे गोबां जोंनि फरायसाफोर बिथांमोना थारै गोसो होनानै मान बिलाइ बेजों लोगोसे गांसे डिक्सनारि गंसे कलम आरो गांसे आर'नाइ बेखिनिजोंनो जोङो मान बावनायखौ गथायगोन आरो बेखिनियाव फोरमायदों जोंनि फरायसालिनिफ्राय जायफोर फरायसुला फरायसुलिफ्रा डिस्टिंसन लानानै फार्स्ट डिभिजन जानानै उथ्रिसारगोन मेट्रिकआव बे फरायसानो जोङो 5,000 हरगोन होननानै जोङो फोसावनाय दङमोन आरो स्टार मार्क जायफोरा लानानै मेट्रिकखौ उथ्रिसारगोन बिसोर फरायसाफोरनो 2,000 राङै जोङो हरगोन होननानै जोंहा फोसावखानाय दङ दा बे हिसाबै 7 फरायसाफोरा स्टार मार्क मोननो हादों दा बेखायनो दा नैबे गिबि जाय फरायसा मान बावजागोन फरायसायाबो स्टार मार्क लानानै उथ्रिसारनो हादों बेखायनो 2,000 रांखौबो हरफानाय जागोन मान बिलाइखौ गथायनो थाखाय सारखौ खावलायबाय Yung matsi nila ang kusong siya. थाबाय सारनिसिम आरो नुजाथिफैनो आखाइ खबनानै दं लेटार लानो हानाय जायफोर आयदा बेफोराव माबायदि मार्क लानो हादों आं खिन्थाहरनो सिगांदों बर' आयदायाव 89 मोनदोंमोन समाज बिगियान थामहिनबा ससियेल आयदायाव मोननो हादोंमोन 93 बिगियान आयदायाव मोननो हादों 84 बुहुमलुर थामहिनबा जिअ'ग्राफि बेयावहाय मोननो हादों 92 गोबारै आखाइ खबनानै इंराजि बर' बिगियान आरो समाज बिगियान फरायसुलिखौ फैनो थाखाय खावलायबाय लोगोसे दिथागिरि बे मान बिलाइखौ गथायनो थाखाय आङो खावलायगोन जोंनिनो मेल बेखेवगिरि महरै हांख्रायजानाय मानगोनां आलासि सार उमेश ब्रह्म सारखौ मान बिलाइखौ गथायनो थाखाय गुरैयै खावलायबाय लेटार मोननो हानाय आयदाफोरनि मार्कफ्रा ओरैबायदि इंराजि आयदायाव 84 बर' आयदायाव 86 बिगियान आयदायाव 82 समाज बिगियानाव 93 आखाइ खबबाय थानांगौ फरायसाफ्रा गोबावै फरायनाय जोबजासिम बे फरायसानिबो मान बिलाइजों लोगोसे दङ गांसे डिक्सनारि समाज बिगियान आयदायाव 84 बे मान बिलाइखौ गथायनो थाखाय आङो खावलायगोन बिजनि दख'रा एबसुनि लेङाइ गाहाय नेहाथारि सोरांसार दैमारि जोंनि बिबुंथिगिरि आलासि बिथांखौ मान बिलाइखौ गथायनो थाखाय गुरै खावलायबाय फरायसाया स्टार मार्क मोननो हादों बे हिसाबै बे मान बिलाइजों लोगोसे दङ
गांसे डिक्सनारि गंसे कलम आरो नोगोद 2000 रां जोबोद बल्लामगुरि VCDCनि मानगोनां चेयारमेन सार मान बिलाइ लोगोसे गांसे डिक्सनारि आरो गंसे कलम लोगोसे नोगोद 2000 रां बेखिनिजों जोङो मान बिलाइखौ मान बावनायखौ गथायदों फरायसाखौ फैनो थाखाय खावलायबाय लोगोसे दिथागिरि बे मान बिलाइखौ गथायनो थाखाय आं खावलायगोन सानायख' बर' थुनलाइ आफाद बलामगुरि प्राइमारिनि आफादगिरि सारखौ मान बिलाइखौ गथायनो थाखाय खावलायबाय बे फरायसायाबो स्टार मार्क लानानै उथ्रिसारनो हादों मान बिलाइजों बे मान बावनायाव दङ मान बिलाइ गांसे डिक्सनारि गंसे कलम आर'नाइ लोगोसे नोगोद 2000 रां खावलायगोन जोंनि फरायसालिनिनो मानगोनां लेङाइ गोरायुं सार रन्जन गयारि सारखौ गुरै खावलायबाय आखाइ खबनानै नांगौ बयबो फरायसुला फरायसुलिफ्रा गार्जेनजों लोगोसे आरो बे मान बिलाइखौ गथायनो थाखाय आङो खावलायगोन जोंनि बलामगुरि दालाइ एबसुनि आफादगिरि मोगथां बर' बिथांखौ साबायखर थाबाय मान बिलाइखौ गथाय आखाइ खबना फरायसुला फरायसुलिफोरा
साबायखर थाबाय फरायसालिनिसिम मान बिलाइखौ लांफैनायनि थाखाय आरो मान बिलाइखौ गथायनायनि थाखाय सारनिसिमबो दायो दङ मुस्रि अलंबार ब्रह्म बिफा बिलिफां ब्रह्म बलामगुरि ओनसोलनिनो सासे रोंगौसा सुबुं इन्टेलेक्चुयेल गबिन्द बसुमतारी सारखौ मान बिलाइखौ गथायनो थाखाय गुरैयै खावलायबाय गबिन्द चन्द्र ब्रह्म बिथांखौ सारखौ खावलायबाय जोंजों खोब गोजोनथावै बिथाङा बाहागो लाफैनो हादों गोजोनथाव बिथाङा रिटायार्ड SCS अफिसारमोन मान बिलाइखौ सारा गथायगासिनो दङ गोबारै आखाइ खबनानै होनांगौ बयबो जोबोद जोबोद साबायखर थाबाय सारनिसिम फुंखा नार्जारी बिथांखौ मान बिलाइखौ गथायनो थाखाय गुरै खावलायबाय आखाइ खबना हो गोबारै फरायसाफोरा गंसे फरायसालि गायसनदोंमोन सिजौ एकाडेमि होननाय बर' बिजोंनि प्राइभेट स्कुल सिजौ एकाडेमि 2002 मायथाइयाव दा जोङो बे फरायसालिनो जोंनि गार्जेनफोरखौ थाबथा दानोमोन आरो बेजों लोगोसे मा Hira dolta. Smile and beautiful, not handsome. लोगोफोर जोंहा सारखौ थांनो गोनां मान बावनानै हरबाय साफ्रोमबो स्टुडेन्टफोरा सारखौ जोंहा मान बावनानै हरबाय आरो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ लोगोफोर